Pedasan nahalai. Nani bakri. Bakri. Sol magur singgi. Nei हमहांगासिनो दैबो रानहांबाय इ हाल्ला आरो नै गथ'मानिया हमदो रिक ओइ थाङा सु दङ लोमजालाय जागोनबो नि सेन्देल गानबाखै सेन्देल फैदो आयु हाबाबलाय बिदाया फंबायखौ अनसो गारदों मालाय दे फैदो फै फैदो जाबाय दे नै जोंना ना हमग्राफोरा हाय होनलाय नै दायो जोङो जिं गोजौनिफ्राय होलांगासिनो आरो नाखौ माने खुसिया ससे रानबाय नै बेखिनिया रानजोब्बाय नै बिराद साम'बो दंखायो आरो मासेयानो आदा केजि जागोन नामा हो रानबानो हमनो नै एला बासिबावलाय गिदिरथार बेनो मोहो मानै दं जरासे बै जाथिया माना होनदाहां लोगोफोर नायलांजोबदै ना हमनाय भिडिअ होलांथारबाय बिराद खाथ्रा ना मोनगासिनो ओइलाय हनै ओइ मासे बे मासे ओरैजाय फैलाय राजा माबे सोरथो जानोथ' आरो हमदो बाकार औ नै मोजां हमखाथार दोनहैखादो बरिया नासल हनै गबोबायसो खाथ्रासो दे बे बारखोनायखौ समजों आं र' खालामफिननाय नङा मागुर बिराद थेंगोना दङ सिंगिबो दङ आथिङाव गावजाबाय आंहाबो मोनसे गिलुं-गिलुंखा
Magur. Ini nak ayo. Kabel aku cuma macam nak nasi. Boy, apa lagi tu? Deh, Hondo. Oi, badi nanai. Tahan. Nasi punya thang. Bar baru ni. Laba. Anggur laba. Balsing uri hot. Bazi uri hot. Angin ya. Angin ya. Siapa? Nangkau. Kera. Babu. Pilih. Joli pai. Nai langpai kera. Thang. Này mình xí bóng này. Nani bakri. Bakri. Sol magur singgi. Ơi, Surya. Ơi, ta singgi. Angnya. Oh. Nasi ladang. Nah. Ai này biu là nhà chính quốc diệu. Mà xem. Ô ba giờ nhiều, Ngừng nhiều. Guri. Ôi guri. Bar ke sebayu nih. Guri padi usukan nama. Ada nomor. Songkri siapa bu? Songkri. Napa jangan sini. Nah, jangan songkri sah. Ini mah. Bar ini. Masuk berapa nama? Udah di sini udah bisa. Oh. Firman yang apa? Saya buka. Terus mana? Kau belum ni, deko. Cepat. Kalau mau kamu, kau tu. Kudan lagi. Oh. Nasar ni.
समान लादों माने खादोलै मासे हो देनां नायनांगोन ना मेंजोब्बाय ना जाला रावबो मोनजोबबाय मायाबो इदि खालामो मायाबो इदि खालामो जाला आयं अयथासार गरमनाय हाब्रु दैब्रु जाजोब्बाय मोखां खर' जाला आयं हमफेरा दिनै थिगसे नांबाय एसे गरमाव नाखौ नुनानै लबबो जाबाय हमनोबो लुगैबाय दुगैनोसै आं